खुलुमबाय। गिबियावनो नोंथांमोनखौ बयखौबो सोरजिदा क्रिएटिभिटी चेनेलाव बरायनायजों लोगोसे फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बावहरग्रोनाय जाबाय। दिनैनि माखासे निउस आपडेटफोरखौ नोंथांमोननि सिगाङाव फोरमायथिना होनो आवगायनाय जालायबाय। नोंथांमोनहा भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला लाइक खालामगोन होनना आसा खालामबाय। लोगोसे इउटिउब चेनेलखौ दाबो साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामनानै लानो थाखाय गुरै खावलायनाय जाबाय। थ' बिदिब्ला जोङो भिडिअखौ जागायनोसै। गिबियावनो दङ केनारामाबो गोख्रों साजा मोननांगोन। नंगौ, थांनाय बावैसो सिगां पुलिसनि गुलियाव जिउ गोमानो गोनां जादोंमोन डिम्बेश्वर मोसाहारि बिथाङा। मिथिनाय बायदिब्ला केनाराम बसुमतारी होननानै डिम्बेश्वर मोसाहारिखौ गावथारदोंमोन आसाम पुलिसआ। नाथाय उनाव गोथै सह'आ डिम्बेश्वर मोसाहारिनिसो जायो। नंगौ, बै समनिफ्रायनो केनाराम बसुमतारीया खारखोमाना थायो होननाबो मिथिनो मोननाय जादोंमोन। बेबायदिनो दाखालि बरपेटा पुलिसआ केनाराम बसुमतारीखौ हमनो मोननाय जायो होनना मिथिनाय लोगो लोगोनो डिम्बेश्वर मोसाहारिनि न'खरनिफ्राय बुङोदि जेरैबायदि केनाराम बसुमतारीया डिम्बेश्वर मोसाहारिखौ लेंनानै लांनानै गावथारहोदों बेबायदिनो बिबो गोख्रों साजा मोननांगौ होनना दाबि खालामो। लोगोसे डिम्बेश्वर मोसाहारिनि जाथायनि सायाव CIDआ नायबिजिरदोंमोनब्लाबो दासिमबो जेबो रोखोमनि खौरां मोननाय जायाखै होननानै न'खरनिफ्राय बुंथिना होबावो। उदालगुरियाव खुसेर बिदै फेरेदग्रा मेसिन रानदों। सिगांनि सरकारा कम्बल रानना होयोमोन जायनि थाखाय जेबो मुलाम्फा जायामोन। नाथाय जों खुसेर बिदै फेरेदग्रा मेसिन रानना होगोन जायनि गेजेरजों मोनसे न'खरा गाहामै थांना थानो हागोन। बे बाथ्राखौ बुंदों बिटिआरनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा गबिन्द बसुमतारी बिथाङा। मिथिनाय बायदिब्ला आथिखालाव प्रमद बर' दैदेननाय बिटिआर सरकारा गावसुंथानो हानायनि थाखाय सुबुंफोरनो बायदि मुवा बेसाद राननानै होबाय थानाय जादों। जेराव बिटिआर ओनसोलाव सुबुंफोरनो खुसेर बिदै फेरेदग्रा मेसिनाबो मोनसे नंगौ। बेबायदिनो क'क्राझार चिरां जिल्लानि उनाव मैया उदालगुरियावबो बे मेसिन राननायखौ जागायजेनो मानगोनां बिटिआरनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा गबिन्द बसुमतारी बिथाङा। मिथिनाय बायदिब्ला लोगोसे बिथाङा बुंथिनानै होबावनाय बायदिब्ला उदालगुरि जिल्लायाव गासै 100निबो बारा खुसेर फेरेदग्रा मेसिनखौ राननानै होनाय जागोन होननानै बुंथिना होबावो। STF एबा सावथाल टाइगार फर्सआ आरोबाव गोबां बिबांनि हाथियारफोर गथायदों। थांनाय समाव बावैसो साननि सिगाङावनो आदिबासि हाथियार दैग्रा आफादफोरा जयै गोजोन सावरायनो थाखाय गाव गावनि हाथियारखौ सरकारनो गथायदोंमोनब्लाबो मैया STF हान्जानि माखासे आद्रा थाबावनाय हाथियारफोरखौ सरकारनि आखायाव गथायनाय जायो होनना मिथिनो मोननाय जादों। मख'जाथावदि मैया गासै गंबा पिस्तलजों लोगोसे गोबां गोथां गुलिफोरखौबो गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय बर'बिल गामियाव मोनसे हाबाफारि लानायनि गेजेरजों गथायनाय जायो होनना खौराङाव मिथिनो मोननाय जादों। मैया फोसावनाय हायार सेकेन्डारिनि फिथाइयाव क'क्राझार सरकारि फरायसालिमायाव फरायनाय फरायसा प्रितम नार्जारिया गासै आसामनि गेजेरावनो इंराजि आयदायाव बयनिख्रुइबो बांसिन एबा 98 नम्बर लानानै सेथि थाखोआव उथ्रिसारनो हायो होनना मिथिदों। नंगौ, मिथिनाय बायदिब्ला प्रितम नार्जारिया बिगियान स्ट्रिम लानानै फरायदोंमोन जायनि थाखाय बिथां प्रितम नार्जारिया क'क्राझार सरकारि फरायसालिमानि गोग्गानाय लाबोनो हानायनि थाखायनो बे फरायसालिमानिनो गोरायुं डक्टर बनबिना ब्रह्म आरो लोगो फोरोंगिरिफोरा प्रितम नार्जारि आरो बिथांनि बिमाखौ आर'नाइजों बरायनाय जायो होननानैबो मिथिनो मोननाय जादों। बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा बाथौ थानसालि लुफुंनो अन्थाइ खाम्फा गायसननाय जायो। आथिखालाव बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा बिथांखौ बायदि हाबाफारिनि गेजेरजों गासै बिथिङाव जौगाखांनाय लाबोनो थाखाय बायदि गोबांथार हाबाफारि मावफुंबाय थानायखौ नुनो मोनबाय थानाय जादों। नंगौ, बेबायदिनो मैयाबो आरोबाव बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय तामुलपुरनि मोनसे गामियाव बाथौ धोरोमनि मोनसे थानसालि लुफुंनो थाखाय अन्थाइ खाम्फा गायसननायखौ नुनो मोननाय जादों। मख'जाथावदि बे हाबाफारियाव MCLA पबित्र बर' बिथांखौबो बाहागो लाफानाय नुनो मोननाय जादों होनना मिथिनो मोननाय जादों। आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि मानगोनां बिस्वजित दैमारिनि मोनसे बाखनायथाव हाबाफारि। गासै सा 86 लेखा गोरों लाइमोनफोरखौ सिपेटआव
3 दाननि बेसेन नाङै फोरोंथाय होनो बिथाङा दैथायहरनाय जादों। नंगौ, आथिखालाव सरखारि साख्रि मोननांगौआ जोबोद गोब्राब जानानै फैबाय आरो रां खामायनोबो गोरलै नंला। बेखौ नोजोर बोनानैनो मैया आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिस्वजित दैमारि बिथाङा खोथा होखानाय बायदियै गावनि फानेरे बियाबनि सिङाव गासै सा 86 लेखा गोरों लाइमोनफोरखौ सिपेट आव स्किल डेभेलपमेन्ट सोलोंथाय होनो आबुङै बेसेन नाङालासेनो फोरोंथाय लाहैनो थाखाय 3 दाननि थाखाय लानानै थांनाय जायो होनना मिथिदों। लोगोसे बे 3 दाननि सोलोंथायाव गाहाम सोलोंसाफोरखौ थारैनो खामानि होनाय जागोन होननानैबो बिथाङा मिथिहोबावदों। बिटिआर सरकारनि हेफाजाबाव होनायाव मैया क'क्राझार समग्र शिक्षानि बानजायनायाव बिटिआरनि गाहाय मावखुलियाव देहायाव जेंना गोनां सुबुंफोरनो ट्राइसाइकेल, फल्डिं हुइलचेयार, सिपि चेयार, हियारिं एड्स बायदि मुवा बेसादफोर राननानै होनाय जायो होनना मिथिदों। मिथिनाय बायदिब्ला बे मुवाफोरखौ बिटिआर ओनसोलनि गासै सा 750 सुबुंफोरनो होनाय जागोन होनना बुंथिदों बिटिसिनि सोलोंथाय बिथोनगिरि ख जगदीश प्रसाद ब्रह्म बिथाङा। लोगोसे मैया गिबि खेबनि थाखाय क'क्राझार जिल्लायाव गासै सा 200नि गेजेराव सा 50 सुबुंफोरनो राननानै होनाय जायो होननानै मिथिनो मोनबावनाय जादों। मख'जाथावदि मैयानि बे हाबाफारियाव बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारीजों लोगोसे रेवरेवा नार्जारी बिथांमोनहाबो बाहागो लाफादोंमोन होनना खौराङाव मिथिनो मोनबावनाय जादों। बिस्वजित दैमारिया मा बुंदों बुङाखै बेनि सायाव फिननाय होनांगौआ आंनि दायित्व नङा एबा बेनि सायाव फिननाय होनांगौ होननानै आं सानाखै। बे बाथ्राखौ बुंदों बिपिएफनि आफादगिरि एबा बिटिसिनि बारग' गाहाय मावफुं सोद्रोमा हाग्रामा महिलारी बिथाङा। मैया बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय बागानपारा बाथौ मन्दिराव बाथौ धोरोमारि सुबुंफोरजों आर'ज गाबनाय हाबाफारियाव बाहागो लाहैनानै बुंदों बे बाथ्राखौ। मिथिनाय बायदिब्ला बिथां हाग्रामा महिलारीया आथिखालाव बिटिसिआव गोजोन आरो खौसेथिनि थाखायनो बाथौनि सेराव आर'ज गाबनाय जादों होनना बुंथिबावदों। लोगोसे गोबां गोबावनि उनाव बाथौ मन्दिराव आर'ज गाबनो मोननानै जोबोद गोजोननाय मोनदों होननानैबो खौरांगिरिफोरनि गेजेराव बुंथिनानै होबावदों मानगोनां हाग्रामा महिलारी बिथाङा। बिटिआरनि सिङाव गासै 2000 धोरोमारि थानसालिफोरनो गासै 2 लाख हिसाबै होनाय जागोन। प्रमद बर' दैदेननाय बिटिआर सरकारा आथिखालाव बायदि जौगाथायारि हाबा-हुखा मावबाय थानायखौ नुनो मोननाय बायदिनो मैयाबो गोबां जायगा एबा थावनिफोराव बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा मानगोनां प्रमद बर' बिथांखौ गोबां बिथांखिफोरखौ बेखेवनानै होनायखौ नुनो मोननाय जादों। लोगोसे गोबां जौगाथायारि अनसुंथाइफोरबो राननानै होनायखौ नुनो मोनदों। नंगौ, बेबायदिनो मैया तामुलपुराव गावसोरनो रां गारनानै लुनाय गंसे बाथौ मन्दिरनि अन्थाइ खाम्फा गायसननाय हाबाफारियाव लेंहरनाय हिसाबै बाहागो लाहैना बिथां प्रमद बर'आ बुंदोंदि बिटिआरआव थानाय गासै 2000 धोरोमारिफोरनो थानसालिफोर लुनो थाखाय गासै 2 लाख राङै अनसुंथाइ होनाय जागोन होननाबो बुंथियो। लोगोसे बे राङा रेडि जाना दंखायो होननाबो खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथिना होबावो मानगोनां बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा। बेजों लोगोसे दिनैनि रादाबा बेखिनियानो। गोजोन्थों।